Hi guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ पेकेजआव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङै दङ। दिनै आङो थास' बिथ'रिजों ना गोरान ओंख्रि संनो नागिरदों। आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। आं माबोरैहाय थास' बिथ'रिजों ना गोरान ओंख्रिखौ सङो। थुदो बिदिब्ला थुदो। नै आङो गासिबो रेडि सुनानै लाजोबखाबाय। थास' बिथ'रिखौबो आङो सुनानै लाखाबाय। टमेट'खौ हानानै लाखाबाय आङो। ओमफ्राय ना गोरानखौबो सुनानै लाखाबाय। एबार आङो एवनोसै। ना गोरानखौ सिगां एवनानै लाग्रोगोन दे। साराया दुंबायानो आङो सिगाङावनो सारायखौ गुदुं खालामग्रोखादोंमोन। ओमफ्राय आङो दा थावखौ हरनोसै। ओमफ्राय आङो ना गोरानखौ एवना लाग्रोगोन। मानो होनबा थास' बिथ'रियाव आं ना गोरानखौ होगोन नालाय एसे मोदोमनायनि एवनानै लाग्रोनोसै आरो आङो ना गोरानखौ। ओमफ्राय बेनि उनावहाय आङो थास' बिथ'रिखौ संनोसै। संख्रि एसे होनोसै, हालदै एसे होनोसै, बिनि उनावहाय एसे एरनानै खांनानै दोनथ'नोसै आङो। ओमफ्राय लोगोफोर, नोंसोरो थास' बिथ'रि ओंख्रिखौ जानो गोथाव मोनगोन ना मोना? सोर जानो गोथाव मोनो आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर दे। आङो बिराद गोथाव मोनो थास' बिथ'रि ओंख्रिखौ। आंनोथ' ना गोरान आरि जेबो नांलायलाया। सिम्पोल संबाबो गोथाव मोनो आङो। संख्रि हरनोसै, ओमफ्राय हालदैखौबो हरखानोसै आङो। एबारहाय टमेट'खौ हरनोसै आङो। मस्ला आरि होनायखौ आं नोंसोरनो देखायबाय थानाय जायासै। ओमफ्राय आङो दा एबार दैखौ हरनोसै। ओमफ्राय आङो बेहाय दै गुसुखौ होआखै, दैखौ गुदुं खालामनानैसो आङो होदों आरो। मानो होनबा दै गुसु होबा मानजानो गिनानै आङो दै गुदुंखौसो होदों आरो। अबा थास'आ मानोबो ना। खोबनानै दोनथ'नोसै, एसे गोदौहोग्रोनोसै। जोंना थास' ओंख्रिया मोजाङै गोदौबाय। आङो दा बेखौ साना लाग्रोनोसै। दा साखांनानै माबायदि जायो आं नोंसोरनो देखायफिनगोन। साखांनानै नै बेबायदि गेब्लेबाय। एबारहाय आङो ना गोरान दहाय एवना लानायखौ हरनोसै आरो। ओमफ्राय एसे मोजाङै गोदौहोनोसै, होमबानो मोनबाय आरो आंनि थास' बिथ'रि ओंख्रिया। थास' बिथ'रि ओंख्रिया मोनबायानो। थास' बिथ'रि ओंख्रिया लाथा लाथाबासो माने गोथाव जायो। लाव लावबाथाय माने जानो सुखुवा आरो। एसे लाथाबासो जानो मोजां जायो आरो। ओमफ्राय आंना दा थास' बिथ'रि ओंख्रिया मोनबाय। बिराद गोथाव नुखाबाय, ओंखामा जाब्रेलायसिगोन। बिदिब्ला जोङो जानानै लाग्रोनोसै। मोनजोब्बाय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम। आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब आरो बेल नटिफिकेसनखौ अन खालाम। बिदिब्ला बाय बाय।